जोबोद साबायखर बावनाय जाबाय अल बड' माने डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनसिम, जिहेथु दिनैनि जिथु बोसोरारि फोरबो, माने जिथु कनफारेन्स, बेयाव आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लिंहरनायनि थाखाय एस'सियेसनसिम आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। जिहेथु गोबां मिजिं आरो सिमां लानानै बे एस'सियेसनखौ दाफुंनाय जादों आरो बेवहाय आङो जिखिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोन्नाय मोनदों। माने जिहेथु जोंनि अनुस्थान प्रतिस्थाननि लोगोसे जिबन दैदेननायनिफ्राय बा बायदि बिथिंखौ माहारि दाफांनायनिफ्राय गासै बिथिंखौ राफोदै खालामनोब्ला जोंनो बे मोनसे जार्नालिस्ट माने आयदाखौबो नांगौ, बे बिथिंखौबो नांगौ। मानोना गोबां राजखान्थि बिथिंजों माने माखासे माहारियारियानो जा जियानो जा माने क्रास डाउन खालामनायनि लेभेलाव थायो। बेनिखायनो नैबेबादि लाइनजोंबो, जार्नालिस्ट लाइनजोंबो जोङो जोंनि माखासे माने अनुस्थान प्रतिस्थानानो जा माखासे आफादफोरखौनो जा माने दैखांनो हायो। बेनि थाखाय बेबो मोनसे मोजां बिथिं होननानै बुंनो हायो आंनि बुजिनायाव। आरो जिहेथु जोंनि अल बड' जिथु डिजिटेल जार्नालिस्ट ग्रुपआ जे माने एम्स एन्ड अबजेक्टिभखौ लादों, बियो जोबोद बाख्नायथाव। दा जिहेथु बिथांमोननि जिथु सिन्थाधारा, माने गासै बिथिंखौ फोजाखांनो थाखाय जोंहा माने बिटिआरआव 40था बिफान दङ। बे बिफानफोरखौ फोथांनायनि खेथ्रआवबो बिथांमोननि रुल बा रेगुलेसननि गेजेरजों बिथांमोना थांखि लादों, बेखौ आं मिथिनो मोनदों। बेखिनिखौ बिथांमोना निस्सय मावगोन। आरो जिहेथु बेयाव माने सैथोथिखौ लानानै माबायदि राहाजों थाङोब्ला जों गोजौ थाखोआव दावखोलांनो हागोन, दा बे खामानिखौनो बिथांमोनाबो मावदों होननानै मिथिदों हिसाबै आङो साबायखर बावदों। गोलाव बुंलिया, आं बेखिनिखौनो बुंबाय।